Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube channel आव बयखौबो गोसो गोरबोयै बराय हरजोबलायबाय लोगोफोर। ओमफ्राय नै आंना खानाया गाज्रि जानानै फैजोबबाय। दिनै जोंहा क्रिसमासनि गिदिंदों आरोना न'खर एकदम जायगाया जोंना एकदम डेन्जार जायगा। आं नोंथांमोननो खोन्थागोन र'। नै लामाफ्रा माबायदि? आयौ बिराद मोजां जायगा आरोना बेसो गामिया बेखौसो होनो। दों नै दलहा दलहि सिख्लाफ्रा नै जों थांगासिनो आरोना ओमफ्रायहाय एसे एनै मोसानाय क्लिप देखायनोसै आङो एसे एनै ओमफ्राय आरो गामिखौबो नायदो नै बिराद मोजां आरोना गामिफ्राबो नै आंना फिसालाया ओमफ्राय थ' बै न'आव थांगोन आरोना मा आंखौ मानो खुंखाल होनांगौ गोलावबो लाबावदोंसो ओमफ्राय ना गुफुर मोजां नुदोंना क्रिसमासनि गिर्जाफ्रा बे औ गिर्जा क्रिसमासनि बिबार आं लानो थ' नै ओंखारदो औ लासै थाबायदो मा दे गाइखेर सेरदों नै जोंना बिब'आ न' मालिकआ ओइ खारबावबाय हनै खारबावबाय था बोरमाया जोंखौ बैग्रि लानानै लिंलांनो नागिरदों आया नोंसोर बिदि होननो नाङाब्रा भिडिअ'आव ओंल' होननांगौब्रा दे नै बे गथ'फ्रा बैग्रि जानो लिंलांनो नागिरदों जोंखौ अबाव होनदों आयौ एथ' मोजां अबा नुहुरखो आयौ जोंनि गोसोखौ बोथारबाय नुहुरबाय गामि सनाफोर जि मोजांखानाय गामि आयु नै गोमोनथार सिनायोना सिनायाखैथाय आयै नै गोलैगोनलै आयो गोमोनथार नै सिनायलालै नै जा गोमोन दे फोथारसिम फैदो औ सनाफोर गोलैगोन दे गथ'फोर मा होनलाबाय थादोंथाय है दे बारा माबानो नाङा प्लास्टिक गेजेर नांबाय आरोना प्लास्टिकसो जायासै न' नै इमा नैबे सासेया मा नामलाय थमास जोंनो हानना होग्राया हर थाइसद स्लिम नै मालाय नै बाबुआ मोनजाग्रोबाय
anu lokal daw maladabna ay hana dong आं नै थाब जादो दे बाबा थांसै ओंखाम जाजोब्बाय समायना 메리 크리스마스니 베더 보리야 항 lokal budok alay ayu malay bituna lokal bidur gero dawe Hello guys, saya kamzani share guys. Aboy, ang hala bijing dia aboy ada gijing udah ngeriku लोगोफोर जोंहा केरल गिदिंनानै फैखांबाय नै बा मामि आरो न' लांथि बिनायगासिनो माने दहायनिखौ नोंथांमोना कनफिउस जानो हागौ माने एथ' गोजानाव बोरै ना माने गामि नुबायना नोंथांमोना माने जोंनि गिर्जानिफ्राय माने बे न'नियाल' एकदम गोजानाव आरोना एकदम गोजानथाराव ओंखायनो बावहाय जोङो थांदों आरोना न'खरनिखौ जोङो बानायग्रोबाय ओमफ्राय दा जोंनावहाय जोंनिथिं दाबो जाथ'वाखै आरोना माने बे न'खरनियाव गोजानखाय बिसिनाव आराम थांग्रोबाय ओंखाम जानानै फैबाय ओमफ्रायहाय बयनिसिमबो आंनि गोसोनिफ्राय हेपि मेरि क्रिसमास बयनिबो न'खराव सान्थि फैथों गोजोननाय फैथों रंजानाय फैथों आरोना आंनिफ्राय बेनो बयनिसिमबो विश ओमफ्रायहाय कमेन्ट सेक्सनाव मेरि क्रिसमास लिरना हरनो दाबाव आरो आंनि प्रिभियास थांनाय भिडिअ बिराद क्रिसमासनि विश खालामहरदों बयनिसिमबो आंनिफ्रायबो मेरि हेपि क्रिसमास आरोना ओमफ्रायहाय जोङो दा रेडि जाफिनलायबाय नै ड्रेसा दहायनियानो चेन्ज जायाखै जाय जोंनि मा होनो गामिनि एमएलए सार बेनावहाय नोंथांमोना मिथिखायो लरेन्स इस्लारि ओमफ्राय बेनावहाय जों दा क्रिसमास जानो थांसै आरोना बयखौबो लिंहरो नालाय ओमफ्राय जोङो क्रिसमास जानो आरामसे थांनो नागिरबाय दा स' आङो दा एसे एनै मा होनो साजायनायखौ देखायगोन दे ओमफ्रायहाय नोंथांमोना जोबजासिम नायबावदोलाय आरो भिडिअखौ नै सान्थाया नै सान्थायाव नै फटक लानोसै दे सान्थाया फटक लानो दे फैदो फै लोगोफोर जि मोजां साजायदों माने सासे लोगोनि मबाइलजोंसो लाबोबाय आं नै फना सुइच अफ थांबाय आंना बेयो ट्रियाव साजायदों आरोना नै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय मानो होनबा आं कपिराइट फैनो गिदों ओंखायनो आङो साउन्डखौ अफ खालामदों आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर बाय बाय